समुदाय की संस्कृति को दिखाने जा रहा हो। भिडिअ होबा भिडिअ मोजां भिडिअ होबा सेलेक्ट खालामो बड'लेण्ड टाइगार नोंखौ आगोल जेरै सापर्ट मोन्दोंमोन बिदिनो सापर्ट मोनगोन नोंथाङा बिदि भिडिअ होबा आरो डिसलाइक फैनायनि जाहोनखौ आं खोन्थागासिनो मानि थाखाय डिसलाइक फैदो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो भिडिअखौ खुलुमबाय लोगोफोर आं चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय दिनै टपिकआबो जाबाय बड'लेण्ड टाइगारनि सायावनो मोनसे क्लियार खालामना होनो नागिरदों आं डिसलाइक मोननायनि जाहोनखौ बड'लेण्ड टाइगारथ' आगोलनिफ्राय सापर्ट दंखायोमोन नङा होमबा आगोलनिसाय मोनसे भिडिअआव बहुद डिसलाइक फैदो मोननै भिडिअआव डिसलाइक फैनाय नुदों बिनाव बांसिन लाइकनिसाय बांसिन डिसलाइक फैनाय बेखौ क्लियार खालामना होनि आङो मानि थाखाय टपिकआनो जाबाय बे डिसलाइक मोननायनि जाहोनानो जाबाय बड'लेण्ड नामखौ लानानै बिथाङा गाज्रि राव बाहायनायनि थाखाय दे जाय बड'लेण्डनि थाखाय बिर जोहोलावजोफोरा दिनै नांबोनानै जुजि बेसेबांबा जिउ गबोबाय बड'लेण्डनि बड'लेण्ड मोननो थाखाय बे मुंनि थाखायनो नङा होमबा बे रावखौ लानानै बिथाङा बे नामखौ लानानै बिथाङा गाज्रि राव बाहायनायनि थाखाय बहुदा गाज्रि मोनदों आरो बिथांखौ सापर्ट होबोबाय थानायफोरानो डिसलाइक होदो नङा होमबा बिथांखौथ' आगोलनिफ्राय सापर्ट होग्रा बांसिन दंखायोमोन खिन्थु बे रावनि थाखाय बिनाव डिसलाइक फैदो होननानै आं सानदों आरो जुदि बड'लेण्ड नामखौ लादोंबा मोजां भाषादो रायनो हायो नोंथाङा रायनायाव जेबो प्रब्लेम गैया नोंथाङाथ' आगोलनिफ्राय रायबोखादोंमोन नङा होमबा रायनाय भिडिअ माबा गाज्रि भिडिअनि सायाव नोंथाङा गोरोन्थि मोननायनि सायाव नोंथाङा बुंबोबाय थाखादो बे जेबो नङा बुंजायो बेफोरो बुंखानांगौ खोथा बुंनायनि लोगोसेसो मोजां लाइनाव फैयो नङा होमबा ओंखायनो नोंथाङा खिन्थु बे बड'लेण्ड नामखौ लाना गाज्रि सोदोब बाहायनायखायनो नोंथांनि भिडिअआव डिसलाइक फैदो आरो गोबां नोंनि सायाव भिडिअ बानायदो आंबो बानायदो खिन्थु बेनो आरो बड'लेण्ड नामखौ लानानै गाज्रि राव बाहायनायखायनो नोंथांनि भिडिअ आं डिसलाइक फैदो सानो आरो ओमफ्राय आरो मोनसे खोथा बुंनो नागिरदों जुदिसो नोंथाङा एसेबां गाज्रि भिडिअ बा गाज्रि राव बुंनो गोसोथारबा चेनेलनि नामखौ सोलायना ला आरो गाज्रि रावजों गाज्रि भिडिअ हेगारनो गोसोबा हेगार जेयाव जेबो बुंनांगौ गैया खिन्थु बड'लेण्डखौ लानानै गाज्रि राव बुंबाथाय आङो एसेबाबो बुंनो गोसो जायो आंल' नङा बयबो बुंखागोनखा बेखौ नङा होमबा नोंथाङा जुदिसो गिदिर गाज्रि राव बाहायथारनो गोसोबा चेनेलनि नामखौ सोलायना ला जेबो बादा गैया नोंथाङा रायनायाव जेबो बादा गैया नोंथाङाथ' बे पलिटिक्सनि सायाव भिडिअ बानायखायो नालाय नोंथाङा बानाय जेबो बादा गैया खिन्थु बे बड'लेण्ड नामखौ लानानै गाज्रि राव बुंबा बयबो गाज्रि मोनो आरोना लोगोफोर बे सैथोखा बड'लेण्डनि थाखाय गोबाङानो जिउ गोमालांबाय नङा होमबा बर' हारियावथ' बड'लेण्डनि थाखायनो नांबोगासिनो नङा होमबा ओंखायनो आरोना बे रावखौ गाज्रि राव बाहायबा बेयाव बोरैबा मोनो नोंथाङा जुदिसो गाज्रि राव बाहायनोब्ला चेनेलनि नामखौ सोलायना ला आरो जेसेबां हायो गाज्रि रावजों रायोना मा रायो नोंथाङा रायबाय थानो हागोन आं खिन्थु खुनु पलिटिक्स पार्टिजों एख' माबा गैया दे नोंथांमोना साननो हागोन भिडिअबो टाइगारनि सायाव भिडिअ बानायनायखाय पलिटिक्स पार्टिजों गोरोबनाय दङ सानगोन नाथाय आं बिदि गैया दे गोरोबनाय गैया आं पलिटिक्सनि बारै एख' मिथिया दे आं दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा प्लिज साबसक्राइब खालामना ला गाज्रि मोना टाइगारनि सायाव भिडिअ बानायनायखाय बाय